Hello लोगोफोर नै आंहा दा बाजाराव थांनो नागिरदों एसे बेगबो लाखाबाय नै दिनै सानडे नालाय बाजाराव गारि थाङो जोंना सप्ता खनफ्रोमबो सानडेयाव बाजाराव थाङो एखमबा फारसेथिं मोनसे बिरिया होननाय मोनसे दसुवा होननाय दङ दा दिनै मुकेरिया थांगोन बे मुकेरिया माबायदि नोंथांमोननो एसे शेयार खालामना होगोन आङो बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो बास स्टेन्डआव बारजों बोरैबा जाबोजोब्बाय खानाया बालखायसे हो गया पूरा पंजाब ग्रीन्स मॉल यहाँ पर खिलौने भी दिखेंगे क्या? फेस्टिवल रेंट स्टार्टिंग वाला कैसा आया है? दा जोङो बाजाराव थांनानै फैबाय लोगोफोर जोङो दा मा लाबोखो बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै मा लाबोखो आङो बाजारनिफ्राय नै मामिनि सेन्देल लाबोदों हिल्ससो गानलायलायोनो गथ'आ मामिनो सेन्देल लाबोबाय ओमफ्राय नै मामिनि गस्ला ट्रेन्सआव थांदोंमोन एसे गस्ला लानानै फैबाय बेनि ट्रेन्सखौ दिनैसो नुहैफेरदों आङो माबायदि नै बेनो गरम बोथोरनि गस्ला ओमफ्राय नै बेयो जि ओरैनो मिटार हिसाब बेखौ आंनो प्लाज' खालामनो लाबोदों ओमफ्राय नैबेबो बेनो मामिनो फ्रक बानायनो लाबोदों बेखौ जियालाय दाम खम लोगोफोर बाहाय एसे दाम खमावनो मोनो नै बेयाव कस्मेटिक्स मा लाबोदों नै कन्डिशनार शेम्पू मामिनि बेबी क्रीम फेस वाश सानस्क्रीन नै शेम्पू फिसा नेल पलिश रिमूवर हेयार सिराम बेफोर बुस्थुखौ केन्टिनाव मोना लोगोफोर जोंना बेहाय जेबो मोना केन्टिनानो ओरैनोसो नेल गावसिनि लकेलनिसो मा थाय मिन्थिया बिदिसो मोनलाबायो सिभिलियानफ्रासो फुरा लानानै थांजोबो मालाय जोंथ' बिदिखौ इउज खालामा आंना ट्रेसमिसो इउज खालामो दस्राखौ इउज खालामनो हाया बेबायदि शेम्पुखौबो मोना नैबे फेस वाशआबो फैया एबार दा खामान्देन गोदान फैनायखाय सोसिगोन बायदि जादों दा सोथ'वाखै ओंखायनो आङो फिसा लाबोग्रोबाय नै शेम्पुआबो मामिना फिसासो लाबोग्रोबाय आङो मामा आर्थनि बेबी क्रिम मामिनि लटा सानस्क्रिन गुवाहाटीयावथ' जा एभेलेबल मोनखायो बेबायदिखौ हेयार सिराम बेखिनिखौनो लाबोदों ओमफ्राय फिथाइ एसे लाबोदों वाटारमेलन लाबोदों नै राजस्थाननि वाटारमेलन लायनो बियो ओमफ्राय आपेल लाबोदों एसे ओमफ्राय नै मैगङा लोगोफोर मा जोगोनार मैगं नै आधा केजि 40 थाखा बेबायदिसो मोनो जोगोनारानो नै बायहेरायाव थाबा मा मैगंखौ जानांगौ जायो नै बिदिखि जायो सोरबा ओमफ्राय नै लावाबो 40 थाखा केजि सेरसे दङ बाव 40 थाखानि बेनो जाबाय लावाना मैगंखौनो नुबानो मिनिनोसो ओंखारफ्लाङो आङो बेखिनिखौनो लाबोदों लोगोफोर बारा जेबो लाबोआखै मेनानो नै बिसोरखौ नांगौमोन नालाय बेनि थाखायनो थांखादों आङो आरो ओरैनो सानडेयावल' एसे बायहेरायाव ओंखारलाङोमोन नालाय एसे बेरायथावथाव थांनाय जायो आरो
बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय